खुलुमबाय गासैखौबो निउस नायगिरि बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय बैसागुनि अननाय आरो खुलुमनाय बावग्रोनाय थाबाय। जों चिरां डिस्ट्रिक्ट बिसाया जोङो बैसागु फोरबो माने आर्टिस्टफोर लोगो हमलायनाय लोगोसे भेराइटि श' बे हाबाफारिखौ लानाय जादों। जायगाया जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्ट रनसायथाम फोथार गसाइगामि। बाव जोङो बर' हारिनि हारिमुखौ गोथाङै लाखिनो थाखाय आरो इयुन जोलैनि उन्दैफोर बा नोङो दानि देरफुनाय सेंग्रा सिख्लाफोरखौ मोनथिहोनो बा बावलाङैनि थाखाय नैबे हाबाफारिखौ जों बोसोरफ्रोमबो लानाय जायो। बे जोङो खुङै खुंनानै नैबे जोङो ब्रैथि खोलोब। दा जों बाव हाबाफारि हिसाबै जोङो गिबियावनो जोङो प्रग्रामा जोंना 4 मे माने गाबोन 2025 4 मे। बाव गिबि हाबाफारिया जोंना जाहैगोन फार्स्टआव जोङो फिरफिला बिर होनाय बेखौ फुंनि 8 रिंगायाव लानाय जादों। नैथि हाबाफारिया जाहैबाय मुंख्लंफोरनो बिबार बावनाय आरो थामथि हाबाफारिया जाहैबाय जोङो आर्टिस्टफोर लोगो हमलायनाय। ब्रैथि हाबाफारिया जाहैबाय जोङो बैसागु जिथु बेखौ जों खिन्थु बाव केसेटजों जानाय नङा। बाव जोङो हारिमुखौ नोजोर होनानै सोलिबाय थानाय गोदोनि माबाखौ बोखांफिननो थाखाय जोङो दामजु लानांगोन दोरोङारि जेरै खाम जथा सिफुं सेरजा गंगोना बे लानानै बे कम्पिटिसना जागोन। आरो बे कम्पिटिसनाव जोङो 20 सानि खम जानो मोननाय नङा। दामग्राखौ लानानै 20 सा जानांगोन। बाव जोङो ओमफ्राय बिनिफ्राय सेकेन्ड हाबाफारिया जादों देमसि मोसानाय। दा दाब दाब जायगायाव गोमालांनो हमबाय देमसिया। दा बुंनो थाङोबा जोंनि नैबे ओनसोलावनो बे हाबाफारिखौ नुला, बेखायनो जों बेखौ लाफादों। देमसियावबो जोङो 2 प्राइज होगोन ओमफ्राय हान्जा मोसानायाव 2 प्राइज होगोन। गिबि प्राइजखौ जोङो हान्जा मोसानायाव फार्स्ट प्राइजखौ जोङो 20,000 लादों, सेकेन्ड प्राइजखौ जोङो 15,000 लादों आरो देमसिखौ जोङो फार्स्ट प्राइजखौ लादों जोङो 7,000 ओमफ्राय सेकेन्डखौ लादों जोङो 5,000। बे जोबनायनि उनाव जोंहा गेदेर उन्दै मान बावनाय। जोङो गिदिरफ्रा जोङो उन्दैखौ बोर होगोन आरो उन्दैफ्रा गिदिरखौ जोङो खुलुमनानै सनमान लागोन, बे थांगोन। ओमफ्राय बिनि उनाव जोङो गावजों गाव जिथु बबेनिफ्राय फैदों जेनेबा गोबाव सम जाबाय सोरबा जोङो गिदिर बैसो जानानै थानाय आर्टिस्टफोर बेखौ जोङो सिनायथि होगोन आरो बेजों लोगोसे जोङो बिथांमोननो मान बावगोन। आरो जों मान बावनाय हाबाफारियाव जोङो लादों आर'नाइ ममेन्ट' आरो बेजों लोगोसे जोंहा जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनिफ्राय सेन्ट्रेल बिसायाव जिथु कम्पिटिसन बा एवार्ड मोनसे प्रग्राम जादोंमोन, बाव जोंहा बिथांमोनहा जिथु बेस्ट करिय'ग्राफार हिसाबै मोननो थांनाय दङ। आरो बिनिफ्राय जोंहा मा होनो बेस्ट माने सिंगार बे दङ, बिथांमोनखौ जोङो बरायगोन। बरायनायाव बेस्ट मिउजिक जिथु डाइरेक्टर बेबो दङ आरो जोंहा जिथु उइनार जानाय सिंगिं बड' सिंगिं सं बा भइस अफ बड'आव बेखौबो जों बरायगोन। बेजों लोगोसे आरो जोङो मोना सम जिथु हाबाफारि बाव जोङो आर्टिस्टफोर रंजानाय जेरै साफ्रोमबो जुनियर सिनियर फैजोबदों, बिथांमोनहा पारफर्म खालामगोन। आरो जोङो बेजों लोगोसे दाब दाब गोजाननिफ्राय जोङो हांख्रायनानै लाबोदों, बिथांमोना जोंनि पारफरमेन्सखौ बा जोंनि रंजानायाव बिथांमोना हेफाजाब होफैगोन। आरो बेजों लोगोसे जोङो ओनसोलनि जिथु नोङो कालसार लाइनावल' नङा, जेरै नोङो ससियेल वार्कार बा एज जानानै थानाय माखासे लोब्बा थानाय फार्मारानो जा इडुकेसनानो जा बिथांमोनखौबो जोङो बरायफागोन। बेखिनि आरो बे प्रग्रामा सानसेनि हाबाफारि। बे गाबोन जाहैबाय माने 4 मे। जोङो आलासि हिसाबै जोङो स्पेसियेलि जोंहा जोंनिनो ओनसोलनि जोंनिनो एरियानि बाव सासे फैगोन माने गेस्ट हिसाबै जोंहा MP सार जिथु बिथांनि मुङानो जाहैबाय जयन्त बसुमतारी। आरो जोंहा जिथु ओनसोलनिनो जिथु EM बिथां सावरायग्रा बसुमतारी बिथाङा फैगोन। आरो बेजों लोगोसे मा होनो EM जोंहा जोंनि ओनसोलनिनो रनजित बसुमतारी सार बिथाङा फैगोन। आरो बेजों लोगोसे ओनसोलनि माखासे बायदि बिबानाव थानाय बिथांमोनहाबो सौफैगोन। आरो गोजाननिफ्राय जिथु सेन्ट्रेल बिसानिफ्रायबो जोङो बिथां आफादगिरि नेहाथारिखौ लिंहरदों। बेजों लोगोसे आर्टिस्टफोर सिनियर जुनियर बिथांमोनहाबो फैजोबगोन। दा बिथांमोनहा ओरैनो जोङो प्रग्राम लिस्ट हिसाबै जोङो टाइमखौ 1 रिंगा होदों, खिन्थु जोङो बिनि सिगां जोङो 12 रिंगासिमाव सफैजोबनांगोन। बिनि उनाव फैयोबा जोङो बिथांमोनखौ जोङो पारफर्मेन्स खालामहोनाय जानाय नङा। रेजिस्ट्रेसननि थाखाय जोङो फिस लानायबो जायाखै, जास्ट फैनानै नामखौ होफैनांगोन बा जोंहा कन्टेक्ट नाम्बार होनाय दंखायो, बिथांनियाव कन्टेक्ट खालामनानै गाव गावनि मुंखौ खोन्थाहरनो हागोन। आं बेखौनो बुंनो सानो रायजो राजा नोंथांमोनखौ
जों आर्टिस्टफोरा जिथु नोंथांमोननि जिथु रायजो राजाफोरनि अननायाव जोंनि थांना दं बा जौगाना दङ बेखायनो आं साफ्रोमखौबो ओनसोलनि बा दाब दाब जायगानिफ्राय फैनानै जोंनि बे प्रग्रामाव नोंथांमोना बयबो जोंखौ लैहोर लैहोर फैनानै हेफाजाब होफैयो बेखौनो आं CDC सानि आफादगिरि जानानै गुरै खावलायनाय थाबाय। बेथ' जोबोद दुखुनि खोथा जों दाख्लै सेन्ट्रेल बिसाजोंबो जोङो गुगोल मिट जाबाय दा बिथांनि जिथु जोंनि जिथु इलिसा होनोबा बे सिंगारा बुहुद माने दा फेमास आरो ग्लेमार आर्टिस्ट सासे सिंगार बिथांनि बिदि जिथु गाज्रि मुं सुनायाव जोंहा CDC बिसानिफ्रायबो बुहुद दुखु नांना दङ आरो आं बेखौनो खावलायनो सानो जोङो बर' हारिया खौसे जानांगौ दा बिथांनि जिथु नैबे बानायजानाय दा बिथांखौ माने जिथु बिदि नोङो ससियेल मिडियायाव बायदि रोखोम बुंदों बे माखासे हिंसा जोंनि हारिखौ लानाबाबो बिसोर हिंसा जादों बेखौ आं बुंनो थाङो नोजोर बोनानै नुनायाव दा जों इलिसा बसुमतारिया बिथाङा माने इलिसा बर'आ बिथाङा माने जोंनि दा बर' जिथु फिल्म इन्डास्ट्रि बड' सिने एस'सिएशनाव बुहुद बिहोमा मोननाय बा नोङो नामजादा आरो बिथांखौ बिदि सोंखारिनायाव जों फिननाय होनांगोन बयबो आं बेखौनो फिननाय होनो सानो जाहाथे जाय कमिटिया लांदों बिथांमोनजों जोङो कन्टेक्ट खालामनांगौ आरो खालामबायबो जोंनिया सेन्ट्रेल बिसाया कन्टेक्ट खालामनायनि गेजेराव बिथांमोना दा सरि बुंनांगौ सरि बुंनानै अब्ला जों बिथांमोननो देखायनो हागोन बिदि खालामनो हायाबा जिथु जोंनि जिथु दा बर' जोंनि कालसार लाइनाव नङा मोनफ्रोमबो स्पर्ट्स लाइनानो जा इडुकेसन लाइनानो जा ससियेल वार्कार लाइनानो जा बिसोरो जोंखौ नारसिननो लामा लागोन बेखायनो जोङो खौसे जानानै बर' हारिमुआनो जा आबसुआनो जा बिसायानो जा जों ज' जालायनानै बिथांनो फिननाय होनांगोन आरो जोङो बिथांमोनखौ मोनथिहोनांगोन कि बिस्रा मोनसे इउनिटि दङ मोनसे हारि बिसोर मोनसे कम्बाइन मोनसे माबा जाना दं बेखौ जों दांनो हाया बे फिननायखौ होनांगोन बेखौ आङो CDC बिसानि आफादगिरि जानानै साफ्रोमखौबो आङो माने गुरै खावलायनाय थाबाय बयबो एक्सन लानांगौ दा जों ओरैनोथ' सावरायबाय थानाय जायो दा बेखौ जोङो बिजिरग्रोनांगोन डाइरेक्ट जों एक्सन लानो हाया जोङो ज' सावरायनायनि गेजेरजों जों बेखौ जोङो बिजिरनानै जिथु नंबाबो नङाबाबो जिथु जोंनि जिथु दायनिगिरि जेनेबा बेखौ जोङो नङाबो खालामनांगोन मानो होनोबा जोङो नंगौबाबो नङाबाबो खालामनांगौ दायथ'आ जोंनियावनो थागोन बिबाना दा जों बेखौ बिजिरनानै जोङो बिनि गेजेराव जों सावरायनानै बिथांमोनखौ मा खालामनाय जायो बेखौ जों डिसिसन लागोन।